Hey, James. Pshou. Siapa sana live bicara salah. Sini ada. Lwngna nangbo mwjang undunangwo. Ba undana hayakilene Bodmas. So welcome back again video sel dini yang taman simseni गासैबो रिटुआरफोरनि गोदान निउस आपडेट लाना फैदों तलुक सुख्लामसे दिनैनि सबसे फार्स्ट निउसनि फ्राय मा जागोन जुदि नोंनि लोगोआनो नोंखौ थगायोब्लाथाय थिग बेबायदिनो जेम्स मोसाहारिनि भिडिअखौबो नोंथांमोना दाखालि नुदों जानांगौ माने बावखुंग्रियाव थांनाय भिडिअखौ आरो बे भिडिअनि गेजेरजों बिथाङा बुंदोंमोन जे हरनि 2टाहालागै सेंग्राफोरा जौ लोंनानै माने दावराव खालामना बेखौ उन्दुनो होआखै होननानै बुंदोंमोन किन्तु नोंथांमोना भिडिअखौ मोनसे साइडजोंल' नुदों माने जेम्स मोसाहारिया भिडिअ आपल'ड खालामनायखौल' नुदों किन्तु बै जायफोरबा थाफाग्रा बेजों बिसोरनि भिडिअखौथ' नोंथांमोना नुवाखैनो जानांगौ दिनै आं नोंथांमोननो जेम्स मोसाहारिजों रुमाव थाफाग्राफोरखौबो आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों देखायना होनि आरो बिथांमोना फानि वेआव मोनसे रिप्लाइ खालामदों फार्स्टआवनो नोंथांमोना जेम्स मोसाहारिनि भिडिअखौ नायग्रो बिनि उनाव आं बिसोरनि क्लिपखौ लागायनानै होगोन दा मैयानि हराव आङो हटेलाव दंमोन ओरैबायदि दुखु मोनदों आङो जिबनखौ मानो बेफोरबायदि खालामनानै लादो फंबायमोना आं सिनायजोबनाय गथ'फोर अन्थाव बाथाव हरनि 2टायालासे लोंनानै धाम धुम उन्दुनो हासै जेम्स मोसाहारिनि बे क्लिपखौथ' नोंथांमोना गोबाङानो नुखादों आरो बेनि माने रिप्लाइखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय माने बिसोर फानि वेआवसो होदों दे ओरैनो माने एसेबांखिनि एगेन्स्टआव नङा माने बिसोरबो सिनायलायो नालाय बाक्सानिनो गोसा जाहैबा बियो भिडिअ बानायदों माने ओरैनो एदावलायनाय बायदि बिसोरो रिप्लाइ खालामदों आरो भिडिअनि गेजेरजों नायबानो जाबाय नोंथांमोना सेंग्रा गथ'फोरा Bodmas जमा थानानै मोजांसोनो उन्दुनो लोंना जानाय दि नोङो ओरैबायदि दुखु मोनदों आङो जिबनखौ मानो बेफोरबायदि खालामनानै लादो फंबायमोना नों फुङावनो उथिनो हाबाय माने जों हागोन आरो हरनि 2टायालासे लोंनानै धाम धुम उन्दुनो हासै इदि जायाखै दे दुखु मोनदों आङो इदि जायाखै दे नोंसो हायनि उन्दुग्रोदो जिबनखौ पेकसे पेकनियाथ' बयबो लोंखायो एसे जेम्स मोसाहारियाबो लादों जानांगौ बिसोरजों थानाय समाव जिखि जादोला बेनि सायावनो आरो बिथांमोना मोनसे माने बिसोर बावखुंग्रिनिफ्राय फैबाय थानाय समाव गारियाव मोनसे रिप्लाइ खालामदों आरो नोंथांमोना बेखौबो नायना लाबावबानो जाबाय जेम्स फिसौ जाबा जाना लाइभ बिसिग्रा साला बिदि नङा दै लोंबा लोंनानै नोंबो मोजां उन्दुनांगौ बा उन्दुनो हायाखैलायनो Bodmas बिदि नङा फिसौ नोंबो खम नाङा दे इदिब्ला फैदो जोंनि नेक्स्ट साबदेन सायाव जेरै नोंथांमोना आगोलाव मिन्थिखायोना जोंनि माने बर'फोरनि गेजेरावनो बाक्सा उदालगुरि चिरां क'क्राझार बिदि डिस्ट्रिक्ट लायै बर'जों बर'नो माने बिराद जावलायबाय दंमोन साननैसो आगोलाव थिग बेबायदिनो मिसिं सेंग्राफ्रा सानैसो आरोना बयबो नङा सानैसो मिसिं सेंग्राफ्रा बर' आसामिसफोरखौ माने दम होनाय बायदि भिडिअ बानायदों रिल्सफोरनि गेजेरजों जेरै नोंसोरखौ माने बर' आसामिसफोरखौ लोगो मोनबाथाय नोंसोरखौ हस्पिटालाव थिनहरगोन बिदि बायदिसिना होननानै आरो बेनि एगेन्स्टआवबो बर'फोरनिफ्रायबो थांदों बर' आसामिसफोरनिफ्रायबो थांदों नोंसोरखौबो माने मिसिंफोरखौ लोगो मोनबाथाय बिदि माने नोंसोरखौबो गारा आरो नोंसोरखौ बोरै बुगोन नोंसोर मिन्थिनाय नङा बिदि माने दम होलायनाय जादों आरो माने जाथि लाना जाथिजों किन्तु दा जायबा दम होलायदोंमोन बिसोरनि सायाव माने एक्सन लानाय जाहैबाय सोरखौबा खानाय टुकलु हानानै हेगारना होदों माने निमाहा बिदों आरो जायो सोरखौबा माने एसे हमनानै निमाहा बिदों आरो बुहां खालामनानै जाहाथे नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि जाथि लानानै खोथा बुङा बेफोरखौ नुनानैनो जोंनि माखासे बर' गथ'फ्राबो सोलोंनांगौ मानो होनना बुंबाथाय माने नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो सोरबा पलिफ्रा माने डिस्ट्रिक्ट लानानै जावलायबाय थायोना इन्स्टाग्रामफोराव नोंथांमोना बेफोरखौ नायनानैसो सोलोंना ला नङाबाथाय उनाव आरो दस्रा डिस्ट्रिक्टआव हाबनो मोननाय नङा बोरैबा खुगाजों खुगा जावलायनानै मालाबा थांफ्लांबायबाथाय दस्रा डिस्ट्रिक्टआव हमजानानै गोगोम दामनानै हरजागोन जेखि जादोला बेनिफ्राय आं नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनो गोसो जादों माने आं बुंनो मोनाबाथाय गोसोखौनो मोजां नांथारा भिडिअफोरनि गेजेरजों सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा जाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखै थाबैनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गरम बोथोर फैगासिनो आइसक्रिम जाहोगोन आंखौ साबस्क्राइब खालामबाथाय दिनैनि गेजेराव बिदिब्ला फैदो जोंनि नेक्स्ट सेबदेन्सआव नोंथांमोनाथ' मिन्थिखादों दाखालि एनिथिं एम्स आरो प्रीति नार्जिनारी बिथां सानैनि कन्ट्रोभार्सि जादोंमोन ना आं जेबो भिडिअ बानायनो हायाखैमोन दै माने आं एसे बादोंमोन आं बिसोरनि सायाव भिडिअ बानायबाय थानो साननैसो आगोलावसो माने जन कारिजों कन्ट्रोभार्सि जानायखाय आं दाखालि बहाय माने सानफ्रामबो कन्ट्रोभार्सि जायोबाथाय सोर कभार खालामबाय थानो बेनि गेजेरावनो गोबां मानसिफ्रानो कन्ट्रोभार्सिखौ कभार खालाम होननानै बुंदोंमोन सोर मोजां सोर गाज्रि सोरनि साइडनिफ्राय माबायदि जादों
आं माने आगोलनिफ्राय कन्ट्रोभार्सि जाबाथाय एक्सप्लेन खालामजोबनो हायो नालाय आंनि भिडिअनि गेजेरजों मोजाङैनो बेनोमोन आरो दाखालि बावै जुदि आं कन्ट्रोभार्सि बिसोरनिखौ कभार खालामोबाथाय सानैबो माने थिग नङा होननांसिगोन आं जुदि ससियेल मिडियायाव न'नि खोथाखौ लानानै बुखिबाय थाबाथाय माने रावबो थिग मोनखाया बिसोर जुदि थिग मोनब्लाथाय बिसोरो सल्युशनखौ गावसोरनो अफलाइनैनो बानायनांगौमोन ससियेल मिडियायाव बयबो इन्टारेस्टल'सो लानो फैयो नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो दाखालि बावै बिसोरो माने आगोलाव मा खामानि मावनानै फैखो गावसोरनो खोथा जोबना लाखाबाय जेखि जादोला बेफोर खोथाखौ बाद होदो बेखौ आं दाखालि कन्ट्रोभार्सिखौ कभार खालामना होदिया माने गोबां मानसिफोरानो कभार खालाम होनना बुंदोंमोन जेखि जादोला नोंथांमोना जुदि दासिमहालागै सोरबाफोर आंनि बे एक्सट्रा इउटुबार चेनेलखौ सोरबाफोर दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय